गनायनि एबा बिथांनि केसा दिनै सुप्रिम कर्टआव जोङो फाइट खालामगासिनो दङ। थांनाय डिसेम्बरनि 18 तारिखआव जि मोनसे जोङो बेल हियारिं डेट मोनदोंमोन बे डेटआवहाय दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एनडिबिनि गायसनगिरि दियारनाब्ला रन्जन दैमारि सारा जोबथेसालिनिफ्राय 20 दिननि थाखाय जों रायजो राजाफोरजों नुजाथिफैदोंमोन आरो बिथांनि जोबथेसालियाव थांफिननायनि दिना सफैबाय रायजोफोर। दिनै रन्जन दैमारि सारा जों रायजो राजाफोरजों थाफानो बारा गोबाव सम गैलिया आरो बिथाङा बे सानथामनि गेजेरावनो जोबथेसालियाव जोबजाहैफिनसिगोन रायजोफोर। दा दुखुनि बाथ्रा रायजोफोर, जायफ्रा नोंथांमोना रन्जन दैमारि सारखौहाय लोगो हमनो आरो मान बावनो होननानै सानगासिनो, नोंथांमोना गोख्रैनो रन्जन दैमारि सारखौ आर'नाइ गांसे गांसे लानानै मान बावहैदो आरो सनमान हैदो जे रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव थांफिननायनि सिगां रायजोफोर। दा रन्जन दैमारि सारा माब्ला थांफिनगोन होनोब्ला जोंहा 28 तारिख जुन मास फैबाय थानाय सुनिबारनि दिनावहाय रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव जोबजाहैफिनसिगोन रायजोफोर। बिनिखायनो नोंथांमोना लोगो हमाखैब्ला आरो मान बावनो होननानै सानदोंब्ला नोंथांमोना जल्दि मान बावहैदो आरो लोगो हमहैदो रन्जन दैमारि सारनि दुखु सुखुखौ खबर लाहैदो रायजोफोर। दा रन्जन दैमारि सारा 20 दिननि थाखाय जों रायजो राजाफोरजों नुजाफैदोंमोन आरो बे 20 दिना दिनै फुरा जानो थांगासिनो। जोंनि गेजेराव सानथामनि दिनल'सै रायजोफोर। बिनि थाखायनो नोंथांमोना जल्दि बिथांखौ मान बावहैदो। दा रन्जन दैमारि सारा माब्ला गगोन होनोब्ला आरो माब्ला बिथांनि बेल हियारिं दङ होनोब्ला जोंहा फैबाय थानाय सेप्तेम्बर दानावहाय रन्जन दैमारि सारनि बेल हियारिं दङ। बिनि थाखायनो जों बयबो रायजो राजाफ्रा दानिफ्रायनो आनान गसाइनाव बा इसोर आफानाव आर'ज गाबबाय था जाहाथे रन्जन दैमारि सारा जोबथेसालिनिफ्राय उदां जायो आरो सरकारा जे बेलाव हगार हरो रन्जन दैमारि सारखौ। बिनि थाखाय नोंथांमोना बयबो आफा इसोरनाव बा आनान गसाइनाव आर'ज गाबगोन होननानै आं खावलायहरो। लोगोसे एएक्स-एनडिबिनि दि हारिमु सारा दिनै रन्जन दैमारि सारनि बागै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना खोनासंलांदो। लोगोसे नोंथांमोना नायनानै जोबनायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थारैनो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों रन्जन दैमारि सारा उदां जानांगौमोन, नाथाय उदां जानो हायासै। दुखुनि बाथ्रा, जेरैबायदि दायो 20 दिननि थाखाय बिथाङा सुथि लानो हादोंब्ला दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंहा मानव गेदेर बिटिसिनि चिफ प्रमद बर सारा बिथांखौ बेलाव लाबोनो हायोमोन। दा बाथ्राया दुखुनि बाथ्रा। दा रायजोफोर, बिनि थाखायनो नोंथांमोना इसोरनाव आर'ज गाब जाहाथे फैबाय थानाय बेल हियारिंआव जाहाथे रन्जन दैमारि सारा बेल मोननानै उदां जायो। अब्ला नोंथांमोना दि हारिमु सारनि बिबुंथिखौ खोनासंलांदो। अब्ला आङो स्क्रिनाव होबाय। माने बेबायदि जेबो गैया। जों जिहेतु आफाद थानाय समावहा बे मोनसे फार्म हाउसखौ जों बानायदोंमोन। दिनै बे फार्म हाउसआ बोरै जानानै दङ, मा दङ बेहाय जों बेखौ उद्देश लानो फैदों, खबर लानो फैदों। लोगोसे गोलाव सम एनडिएफबिनि संग्रामाव लोगो मोनबोनाय एबा समानै खामानि मावबोनाय जोंनि दावहारु लोगोफोरखौ जों लोगो मोनलायदों आरो मोखां नायलायलायहै जों बोथिसे ओंखाम जानायनि बेयाव जों हाबाफारि लादों। बेबायदियैनो जों दिनै बेवहाय बलामगुरि गोरोबथा फार्माव आगान सुरबोदों। दिनै रायजो राजाफ्रा गोबाङानो मोनथिनो लुगैदोंबो जानो हागौ। 20 साननि थाखाय बिथाङा एनुवेल लिभ लानानै फैदों। थांनाय 9 तारिखनिफ्राय 28 तारिख फैबाय थानाय सुनिबारसिम बिथाङा जोंजों लोगोसे थागोन। सुनिबाराव बिथाङा जोबथेसालियाव आकुबार थांफिनगोन आरो बिथांनि गनायनि एबा बिथांनि केसा दिनै सुप्रिम कर्टआव जोङो फाइट खालामगासिनो दङ। थांनाय डिसेम्बरनि 18 तारिखआव जि मोनसे जोङो बेल हियारिं डेट मोनदोंमोन बे डेटआवहाय जे बे पर्जायाव बिथांखौ बेल होनो हाथ'नाय पर्जा नङा होननानैहा सुप्रिम कर्टआ जोंनो राय होदोंमोन आरो फैबाय थानाय सेप्तेम्बरावहा जोङो डेट मोनफिननो थांगासिनो। फैबाय थानाय सेप्तेम्बराव बेवहा आरोबाव बेल हियारिंआ जागोन। आवगायनो बेबायदि गैया। थांनाय जोंथ' आरो 3 बोसोर सिगांनिफ्रायनो जेब्लानोखि हाइकर्टआ सारखौ कनभिक्ट खालामदों बेखिनि समनिफ्रायनो जों जिरायनानै थायाखै। सुप्रिम कर्टआव जोङो फाइट खालामबोगासिनो। थांनाय बोसोराव जोङो जानुवारि दानाव मोनसे जोङो बेल हियारिं मोनदोंमोन। खनसेयावनो 8 मास पस्टपन जानानै नभेम्बरनि 29 तारिखआव थांदोंमोन आरो जेब्लानोखि नभेम्बरनि 29 तारिखआव बेल हियारिंआ जादों आरो पस्टपन खालामनानै डिसेम्बरनि 18 तारिखआव थांदोंमोन आरो डिसेम्बरनि 18 तारिखआव दिनैनि नैबे पर्जायाव बेल होनायनि मोनसे सम्भाबना गैया होननानै बेक खालामनानै फैबाय थानाय सेप्तेम्बर
बे बोहैथि बोसोरनिनो सेप्तेम्बर दानावहाय मोनसे डेटखौ जोंनो लागै होनानै दोनखादों। बे डेट बायदियै जोङो फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव बेल हियारिंखौ जोङो डेटखौ मोनगोन आखा मिजिं लाखिदों। रायजोफोरा जेरैहाय नाब्ला सारखौ उदां अख्राङाव फैजानो लुगैदों। गोबां रायजो राजाफ्रा दिनै आर'ज गाबगासिनो दङ। थानसालियाव, गिर्जायाव, मस्जिदाव, मन्दिराव बयबो बिथांनि उदां अख्राङाव फैनायखौ आर'ज गाबगासिनो दङ आरो रायजो राजाफ्रा गोसो सिंदों बिथांखौ उदां अख्राङाव फैनायखौ लुगैदों। रायजो राजानि हास्थायनाय, रायजो राजानि बिनाय, रायजो राजानि आर'ज निस्सय इसोरा खोनासंगोन, भगबान आल्लाया खोनासंगोन। फैबाय थानाय समाव उदां अख्राङाव सेप्तेम्बर दानावहा जे बेल हियारिं दङ बेयाव जों मोजां फिथाइखौ मोनगोन आरो उदां अख्राङाव फैनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिनानै नेनानै दं।